हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय आं मैयानि मोनसे भिडिअ नोंथांमोननो फोरमायदोंमोन एपीडीसीएल आव एजेन्ट महरै खामानि मावनानै गोबां रां आरजिनो हागोन होनना जायफोरा एपीडीसीएल नि बे खामानिखौ मावनो लुबैयो बिदिब्ला बेनि थाखाय बिथांमोना अनलाइनआव एप्लाइ खालामनो नांगोन बेनिनो मोनफ्रोम सब डिभिजननि सिङाव बेसेबां सुबुं लाखिनाय जायो बेनि सिलेक्शनखौ एपीडीसीएल थिंजायनिफ्राय खालामनाय जागोन बेखायनो नोंथांमोना जेसे हायो एसेबां थाबैनो अनलाइन एप्लाइ खालामोब्ला मोननायनि चान्स दङ बिदिब्ला माबोरै एप्लाइ खालामगोन मा डकुमेन्ट्स नांगोन बेफोर गासैखौबो खौरांखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों होनो नाजानाय जादों बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अन्नानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ आसाम मोब्लिब बिफाननि बे इजिपे एजेन्टनि पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गावनि मबाइलजों नङाब्ला पीसीजों बेखौ गोरलैनो एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलजों नङाब्ला पीसीजों जायखिजाया मोनसे ब्राउजारखौ ओपन खालामनानै नोंथांमोना बेवहाय टाइप खालामनानै हो एपीडीसीएल बेबायदि लिरनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन एपीडीसीएल नि जितु वेबसाइट बे फार्स्टआवनो गेवनानै फैगोन नोंथांमोना बेखौ क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनावनो एपीडीसीएल नि जि अफिशियेल वेबसाइट बेबायदियै गेवनानै फैगोन नोंथांमोना बेवहाय गासैबो नोंथांमोननि जे हाबाफारि बेखौ नोंथांमोना बेवहाय नायनानै गासैखौबो आबुङै मिथिनानै लानो हागोन दानिया नोंथांमोना बेवहाय बे जितु अनलाइन एप्लाइ बेखौ खालामनो थाखाय नोंथांमोना बिथिंजाय गाहायथिंजाय फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन मोनसे क्विक लिंक्सनि बेवहाय माखासे लिंक्सफोर दङ बेनिनो नोंथांमोना एसे गाहायाव फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन लास्टनि गेजेराव दङ बेवहाय नोंथांमोना नुदों एपीडीसीएल इजिपे नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय बेबायदि क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि पेज गेवनानै फैगोन बेनिनो नोंथांमोना जुदि आईडी नाम्बार दङब्ला बिथिंजाय नोंथांमोना बे इजिपे लगइन बेवहाय लगइन खालामनो हागोन आरो जुदि नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो नागिरोब्ला नोंथांमोना बिथिंजाय आगदाथिंजाय नोंथांमोना माखासे अपसन नुनो मोनदों बेवहाय नोंथांमोना बेखौ गोदानै एप्लाइ खालामनांगोन थामहिनबा रेजिस्ट्रेशन खालामनो नांगोन बेवहाय नोंथांमोना जुदि गोदानै बेखौ एप्लाइ खालामनो नागिरोब्ला नोंथांमोना गिबियावनो बेवहाय स्टेन्डार्ड अपारेशन प्रसिडियर होनाय दङ नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनायनि सिगाङाव नोंथांमोना बेखौ फरायनानै लाब्लानो जाबाय बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्ला बेबायदि डाउनलड जानानै फैगोन जितु एसओपि दङ बेखौ नोंथांमोना मोजाङै नायग्रोनानै लाब्लानो जाबाय बेबायदिनो नोंथांमोना जि एसओपि दङ एपीडीसीएल नि जि एसओपि नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनायनि सिगाङावनो माखासे नेमखान्थि होनानै दोननाय दङ नोंथांमोना बेखौ गोरलैनो नायनानै लाग्रोनांगोन बेनिफ्राय रेजिस्ट्रेशन खालामनो थाखाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों एजेन्ट रेजिस्ट्रेशन दङ बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय दानिया नोंथांमोननि सेराव बेबायदि गांसे फर्म ओंखारनानै फैगोन दानिया नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि जि गासै डिटेल्स बेखौ बेवहाय नायै नोंथांमोना फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय गोरलैसो नोंथांमोना बेखौ नायनानैनो गासैखौबो डिटेल्सआव फिलआप खालामनो हागोन बेवहाय नायदो नोंथांमोननि नाम दङ रेसिडेन्सियेल एड्रेस नोंथाङा बबेयाव थायो बेनिफ्राय नोंथांनि जिल्ला नोंथांनि पिन नाम्बार मबाइल नाम्बार बेफोरबायदि गासैखौबो नोंथांमोना नोंथांनि एड्रेस बायदियै बेवहाय फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय बेवहाय नोंथांमोननि डकुमेन्ट्स हिसाबै बेवहाय नोंथांनि एड्रेस प्रुफ आरो आईडी प्रुफ नोंथांमोना बेवहाय होदो बेनिफ्राय नोंथांनि गांसे पासपोर्ट साइज फट'ग्राफ बेवहाय होदो बिनि उनाव नोंथांमोना गासैखौबो बेवहाय जिहेतु पान कार्ड जीएसटी नोंथांमोना बेवहाय गासैखौबो होदो बिनि उनाव बेवहाय डिक्लारेशन दङ मोननैखौबो टिप होनानै बेवहाय सेभ एन्ड प्रिभिउ दङ नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै बेबायदिनो फर्मखौ साबमिट खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय मोनसे रेजिस्ट्रेशन नाम्बार मोनगोन आरो बे रेजिस्ट्रेशन नाम्बारजों नोंथांमोना नोंथांनि जि एप्लिकेशन बेखौ नोंथांमोना बेवहाय स्टेटास चेक खालामनानैबो नायनो हागोन नोंथांमोना बेवहाय नोंथांनि जि एप्लिकेशन नाम्बार बेनिफ्राय नोंथांनि जि मबाइल नाम्बार बेबायदि होनानै नोंथाङा नोंथांनि जि एप्लिकेशन स्टेटास बेखौबो गोरलैनो चेक खालामनानै लानो बेनि उनाव नोंथांमोननि जि साबमिशन खालामनाय फर्म बियो साननैसो सम लानो हागौ बेनिफ्राय बेखौ एपीडीसीएलआ नायबिजिरगोन नायबिजिरखांनायनि उनाव नोंथांनि एप्लाइ खालामनाया गासैबो सैथो होननानै फोरमान मोनोब्ला अब्ला नोंथांमोननो एपीडीसीएल थिंजायनिफ्राय नोंथांनि मबाइल नाम्बाराव मोनसे आईडी आरो पासवर्ड हरनाय जागोन आरो बेजों नोंथांमोना बेवहाय जे लगइन दङ नोंथांमोना बेवहाय इउजार नेम आरो पासवर्ड होनानै नोंथांमोना बेवहाय लगइन खालामनो बेनिफ्राय नोंथांमोना गुगल प्ले स्टोरनिफ्राय एपीडीसीएल इजिपे एपखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना बे आईडी नाम्बारजोंनो लगइन खालामनो हागोन आरो खामानिखौ नोंथांमोना बेनिफ्रायनो जागायनो हागोन बेनि थाखाय नोंथांमोननो एपीडीसीएल थिंजायनिफ्राय 5%नि कमिसन होनाय बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो